नै आं दोंफाय डिमापुराव उन्दुबाय थादों आङो रेलवे स्टेसनाव दसे डिमापुराव उन्दुबाय थादों नायबाय था दसे दङ आङो मानसिफ्रा उन्दुबाय थादों बिथिं बेवहाय दसे दोङो रेलवे स्टेसनाव ट्रेन नेबाय थादों दा उनाव फैगोन ट्रेना दसे बेरायदोंमोन आं डिमापुराव नोंथांमोना नायलांबाय थादों आरो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो दै आं दसे डिमापुरखौ दिन्थिनि ससे आं जेराव जेराव बेरायनायमोन देलाय नायलांबाय थालाय लोगोफोर अननानै साबसक्राइब खालामना हो दै ग्लास देख सानग्लास Bag miliknya bag naik gitu juga bag lana itu juga bag lana yo bag lagi nanggu jadang bag mal sibai lagi nih bag aja sibai yola 9 gitu हम दीमापुर से जाते हैं लेकिन हाँ ये कौन है जी राजस्थान आता जो पहले था वो क्या आपको क्या करने के लिए ड्राइविंग के लिए चाहिए ना क्या करने के लिए चाहिए ड्राइविंग के लिए नहीं सेल्फ के लिए सर लिए बड़ा बड़ा है ना बोलिए ना Dimapur market Hong Kong market nebe angi logo Hong Kong ni phải này hả đây nulis kelabra नागरान सर जानो नागरान ने ये खाएगा ये कौन सा ये भी से सामान उठा के दीमापुर टीसी में ले जाना है हाँ ठीक है हाँ उधर कट करने के बाद फिर वहाँ से उठा के मणिपुर ले ओवरब्रिज स्टेशन ओवरब्रिज नै जाबाय बिसिनि थांखिया थिग नङा मोजां नङा बिसिनि थांखिया
बहुत स्पेशल दीमापुर में पिचिंग कर रहा है लोग सुन रहे हैं प्रिचिं खालामदों डिमापुर स्टेशनावहा इसोरनि मुङाव मेथाइ खनदों डिमापुर रेलवे स्टेशन टैक्सी दङ बेयाव